काम चंद्र से स्कूल से चालू होने तो हासिल बिजली पास ही दोनों के तब जब तो ना जों दिनै मानदाय ब्लकनि बिसिङाव कलायजाक पाटनिव एकलव्य स्कुल कताल नर नुखना मो तांजाक किछु चेररक समाजद्रोही चेररक फायै मो कामनो उत्सव खारिका दीर्घ प्राय 3-5 मास चलिव काम बन्द मनि बागैनो जों जत चिनि जारा उरनि जारा लोकेल बरक मंडल प्रेसिडेंट दङ जत दङ चिनि उरनि बरक जों आगामी दिनाव मो स्कुलाव जों जेसाखायबोनो जों चिनि बररनि बागै चिनि दफानि बागै चिनि तिप्रासा चेररनि बागै जारा करि बोसरक जारा रां करि पैसा करि जारा शहर परिमाया बेसरकारी स्कुल परिमाया मुति हाय बररनि बागै चिनि सरकार मोदी जी नेतृत्व चिनि बररन तिसाना बागै ते मानिक साहानि नेतृत्व चिनि बररन बसकांगा तिसाना बागै आबायना बागै न पारा बिसिं बासां खाय प्रति ब्लग चिनि बररनि ब्लग एकलव्य स्कुल पुरो 480 जन चेर खनाय परिरिमन ओ दिसन चिनि चेर खनाय न परिरिना बागै ओ पातनि हाय जागा बिसिं जागाव चिनि सरकार उद्योग नवै म तांखा किन्तु किछु संगक चेररक चिनि दफानो उकल खिगलायन बागै चक्रांत खायै 5 मास जोंखा जारा काम खाय तंनाय बररन चिनि एजेन्सि उरन एजेन्सि न फायै हर फायै हुमकि दमकि खायै दिनै काम बन्द थाङा जों ओ कामनो बन्द खायना रिगलाक सरकार बिनि आइननि लामा चलिनाय जारा मुति खायनाय आं वार्निं रुवा नरक साबधान दे आखाय आइननि लामा चलिनाय केमन फने रेहाय रिगलाक चिनि स्कुल चिनि दफानि बागै जों सामुं खायनो फायो ओ स्कुल जों खायनाय बुतिके खायनाय जों नायनाय सरकारनि जे आइन प्रयोग खायनाय दरकार नांगौ जा केम आसुग्रिनाय जारा मुति खायनाय रक समाजनो उकल खिगलायनाय रक चिनि तिप्रासानि बुं सावै तिप्रासानो जारा उकल खिगलायनाय रक जों केमन फने रेहाय खायग्लाक समाजखौनो दिनो केमन रेहाय खायग्लाक ओ दफानो जों आगगना बागै चिनि सरकार आगग्रिना बागै चिनि इमांनो जों पुरन खायनाय मो स्कुलनो जे साखायबोनो आगामीनो जों चालखायनाय किछु दिननि बिसिङाव जों चालखायनाय जों ओ स्कुलनो कोनो दिनो बन्द खायनाय रिगलाक जारा मुति हाय जारा समाजद्रोही बररक नरक साबधान दे आगामी दिनाव जों साबधान हागाय नगनि हयते तिसावै नरक जों सिखारिनाय हामबाय।